बुन्दुआ दारागावआव फैना माबायदि मोनखो? जोबोद गोजोननाय मोन्दों बाक्सानि मानसिफोरखौ लोगो मोननानै। गारनायानो जाला। गाज्रि दा मोनखा। आइ गोलैबा थैलाबायगोन सोरनि फिसा बेफोरबा। सरि। Wow. Oma. The next day. Hello लोगोफोर बयनिसिमबो गोजोन फुंबिलि जों दायो मोखां सुखांबाय आरोना टाइमा दा 3:26 जाबाय अमा बेदर सोनाव जाहैबाय जोंहा नै मैया मोनायाव जानो गिनानै माबा दोनजोबदों आरोना बख'ना दोनदों सोनो नागिरदों जों बेखौनो दा गुसुर' ओइ हा हेल' लोगोफोर जों दा ओंखारबाय आरोना अमा बेदर लाबाय जों सुवाखौ नायनो हागोन बापरे बाप जेबो नुखाया थांगासिनो बास गाखोनोसै सारियालियाव नेनोसै जों लोगोफोर दा जोङो नै सारियालियाव सफैबाय आरोना बेदर लानानैहाय एसे नुनायाव मोजां थांना मोजां सफैबानो जाबाय आरोना लोगोफोर प्यारी समझ गई बासा सफैबाय नै गाइस guys wow बापरे बाप Once more. Wow! Beautiful! सालु बाराव गान्नाफोर लांफैदो आरोना जों दायो हाबजाया बेसो खोथाया बासावहाय सोरांबाय लोगोफोर दायो टाइमा 6:36 जाबाय थाव सोफैदों कौन है ये लोग? थाव सोफैदों आरोना जोंहा गारियाव मोसानो लागा गोलोमजोबबाय आरो गोलोमाखै नोंलाय गोलोमो नामा सोरबा उलि गाय आइ एम यो मादर लोगोफोर दारागाव मोनथारसै लोगोफोर सफैबाय आरोना दारागाव सफैबाय नै जोङो 4:30 ओंखारदोंमोन लोगोफोर 10:30 सफैदों आइ गोलैबा थैलाबायगोन सोरनि फिसा बेफोरबा आइ गोलैबा मा जानांगौ जाखो गोलैबा मा जानांगौ एफा गोजौनिफ्राय अन्थाइ गोजा बेबो ओरैहाय जारौमोना मैगं हागासिनो दे बुन्दु दे दा प्राइस गोनां लोगोफोर जों दायो गाखोबाय आरोना गोजौहाय बैहाय
दारागावआव फैना माबायदि मोनखो जोबोद गोजोननाय मोन्दों बाक्सानि मानसिफोरखौ लोगो मोननानै ओमफ्राय गारनायानो जाला मानो जेन'बा मा जानानै थारमाने आं गगा मोनखादोंमोन नालाय ओंखायनो जाला ओइ गथ' दे बक्स थिखो थांसै बाय बाय ओंखारबाय थांजोब्बाय आरो ना गथ'फ्रा थैखाबायसो गोलाया खेबजानो लुबैबायलै न'आव थांसै आरो ना जों जाखांजोब्बाय आरो ना खामथाखौ थिनथानो जाबाय ओंखारसै 4:30 सिगां जाख्लाबनाया चार्ज गैला आरो ना फट' खेबला भिडिअ बानायलाय चार्जआनो जोब्बाय ओंखारबाय